हमजायोबा थैगोन नोङो होनखाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिथिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लेंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिथिगोन बेखौबो खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो पलिटिक्सनि भिडिअखौ लानानै फैनाय जायाखै आङो नैबे सासे बिनानावनि थाखायसो भिडिअखौ लाबोनाय जादों फेसबुक खुलिबानो बिनि फट' फेसबुक खुलिबानो बिनि बिसय बेखौ नुनानैहाय आङो दिनैहाय बे बिनानावनि भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों रायजोफोर जोङो साफ्रोमबो जानो हागौ मिथिखाबाय बे बिनानावखौहाय मा खालामगासिनो दङ नोंसोरो ओरै फारसेथिं नाय ओरैहाय बिनिनो रियेल फट' दङ ओमफ्राय ओरै फारसेथिं नायदो नोंसोरो ओरै फारसेथिं फेक फट' दङ नैबे फट'आ एडिटिं आरो नैबे फट'आ बिनि रियेल फट' दा बिनि फट'खौ लानानै गोबांथार बेबायदिनो गाज्रि गाज्रि एडिट खालामबाय थानायखौहाय जोङो नुनो मोनदों लोगोफोर दा बेफोरबायदि खालामनो नाङा बर' हारिजों बर' हारि गावजों गाव सिखोमालायनोसो नाजानांगौ गाज्रि फट' नुदोंब्ला गाज्रि भिडिअ नुदोंब्ला बेखौहाय खोबथेनानैसो होनो नाजानांगौ नाथाय बेखौहाय बेखेवनानैसो होनो नाजायो लोगोफोर जाय जायफ्रा थौले गोसोनि साननानै बिखौहाय कमेन्ट होदों नोंसोरबो एसे बुजिनानै ला आरो आं बेयाव नुनो मोनदों माखासे हाबा जाखानाय आइजोफ्रा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों बेयावहाय देरफुनाय लाइमोन सिख्लाफ्रा गावसोरखौहाय बुजिनानैहाय बिसोरो कमेन्टखौहाय होबावाखै नाथाय आं बेयाव नुदों हाबा जाखानाय आइजोफ्रासो गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों बेबो सासे आइजोआनो दा बे रंजालि नार्जारियाबो सासे हिनजाव माहारिनिनो फिसा नंगौना नङा दा अब्ला बै हाबा जाखानाय जे आइजोफोर बिसोरो मानो बेबायदि गाज्रि कमेन्टखौ खालामखो बिसोरो बुंनांगौसोमोन मोजांसो कमेन्ट होनांगौमोन नाथाय मानो इसेबां गाज्रि कमेन्ट खालामखो बिसोरो दिनै आं बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर भिडिअ जोबनायनि सिगां भिडिअखौहाय माब्लाबाबो स्किप खालामनानैहाय कमेन्ट्सफोरखौहाय गाज्रि दाहो सिगां नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायग्रो बिनि उनावसो कमेन्ट होयो ना लाइक होयो ना शेयार खालामो ना साबस्क्राइब खालामो बे नोंनि सायावहाय स' रायजोफोर आं कमेन्ट्सआव नुदों माखासे मानसिफ्रा जोंनि दा बे बयजोंबो सिनायजानाय सासे कमेडियान्स अनिल बिजों लोगोसे आरोबाव बिनि लोगोफोर बिसोरजोंहाय रिजायनानैहाय बे रंजालिखौहाय बायदिसिना बाथ्रा बुंनायखौहाय नुनो मोनदों लिंजानानैलाय थांखागोन थगायनानै लांजायोब्ला बयबो थांखायो आरो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गाननाय जोमनायखौ मोननो थाखाय बयबो हास्थायखायो दिनै दायया सोरनि लिंहरग्रानिसो दायया बे रंजालि नार्जारियाथ' अनिलखौहाय बेबायदि आखुनि होननानैहाय बियो माब्लाबाबो सानाखैमोन ना आरो जुदि बियो बेबायदि गाज्रि होननानै मिथिखायोमोनब्ला बिबालाय मानो थांनोमोन थांनायथ' नङामोन दा बेनिखायनो आं सानदों बिबो गावनि गाननाय जोमनायखौ मोनगोन साननानै थाइसे थाइनै रां खामायनो हागोन साननानै अनिलमोनजोंहाय पार्टनावहाय थांफादोंमोन भिडिअ बानायफादोंमोन नाथाय जायफ्रा मेगन गोसा जायफ्रा नायनो हायाखै जायफ्रा थौले गोसोनि सानदों बिसोरबायदि सुबुङा बिनि सायावहाय नारसिननानैहाय गाज्रि गाज्रि कमेन्टनि गेजेरजोंहाय बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों बेबायदि एडिट खालामजानायनि थाखायनो बेबायदि भाइरेल खालामजानायनि थाखायनो माखासे सुबुंफ्रा गाव गावनि जिउखौहाय फोजोबनानै लानायखौबो जोङो नुबोगासिनो दङ दा जोंनि बर'नि गेजेरावहाय गाज्रि भाइरेल भिडिअखौहाय बांसिनसो हगारनानै होयो खोबथेनो नागारै बेखौहाय बोदलानानैसो होयो
नंगौना नङा रायजोफोर? नाथाय जोङो गुबुन हारिनिखौ नायोब्ला बिसोरो गाज्रि भिडिअखौहाय सिखोमानानै मोजांखौसो खालामनो हास्थायो। नाथाय आं नुनाय बायदिब्ला जोंनि बर'फ्रा माब्लाबाबो मोजांखौहाय नागिरा। मोजांखौ सिखोमानानै गाज्रिखौसो बुरखाङो। बेबायदि मानो? दा बे बिनानावा बुंदों, थैनायनि बाथ्रा बिबो बुंदों। नंगौ, सोरबाया लाजिनानैनो गावखौनो फोजोबनानै लानायबो जोङो नुयो। नाथाय आं सानो जाय मानसिया बेबायदि गाज्रि भाइरेल खालामनानै होदों, नंथारि फट'खौनो सरजाबफानानै जरायनानैहाय बेबायदि ससियेल मिडियायावहाय बदनाम खालामदों, बेबायदि सुबुंखौसो, दाय मावग्रा सुबुंफोरखौसो, नङै नङै खामानिखौ नंगौ बानायनानै होग्रा सुबुंफोरखौसो हमनांगौ। आंबो नायनो लुबैदों सिस्टेमाव बेसेबां एक्सपार्ट बियो, बेसेबां गोरों। बे एडिटरखौ आंबो नायनो लुबैदों रायजोफोर, माबायदि एडिट खालामो बिथाङा। बेल' नङा, जोंनि बर'फोरखौहाय गोबां एडिट खालामबाय। जेब्लानाखि हमनो थांजागोन ना, जेब्ला ससियेल मिडियायावहाय हमनायनि खोथा बुंजागोन, अब्ला आथें खुलुमनानैहाय गाबगु सुगु निमाहा बिगोन। बेबायदि जागासिनो दङ बर'फोरनि गेजेरावहाय। साननै हयै खामानिखौ माव। नोङो एडिट खालामनो गोरोंब्ला, मोजाङैनो नोङो एडिट खालामनो गोरोंबा, बेनिफ्राय साबसिन मोजां मोजां एडिट खालामनानैहाय भिडिअखौहाय हगार, अब्लाबो भिउस मोनगोन। मा सि गैयै नेकेट एडिट खालामबाल' भिउस जायो नामा? मोजां भिडिअ हगारनायनि गेजेरजोंबोथ' भिउस जायोना। गाज्रिल' हगारनायजों भिउस जायो बे माब्लाबाबो जानो हाया। नायलांदो बिनानावा मा बुंदों। हमजायोबा थैगोन नोङो होनखानाय जाबाय। आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो। बिसोरो ना, बे बडियाथ' ओरै बे आखान्थिया बे आंनिखा, ओमफ्राय बे गेजेराव होनाया लांदां खालामनानै आंखौ खुजालिथां खुरु गोनांथां बिखा गेजेराव बिदि होनानै होबावबाय। बेबायदियावनो मानसिफ्रा माने बिदि माबा माबि सोदेरलाबायनानै होनायावनो बिदियावनो मानसिया थैनो गोनां जायो। बिदियावनो मानसिफ्रा दोदो दादा थैलाबायो। न'खरनि मानसिफ्रासो हांमा थालाङो। खिन्थु माने आंहा बे फट'नि सायाव बुंनो सानदों, आरो आंनि नैबे आरेन माला गाननायखौबो खोमोरनानै दस्रा खुजालिथां बालथां माला सोनानै होदों आंनि माबायावहाय। बिराद रागा जोंनो ओंखारदों आं नै। आङो उन्दुनो ओंखारलायाखै, आं माने रागा जोंनो ओंखारनानैनो भिडिअखौ बानायनाय जाबाय। बेबायदि खालामनाङा। आरो बे मानसिखौ मोनोबाना गवा बे मानसिया, मिन्थिबाय? जानला मोनला आन्दां मोन्दां बेफोरबायदि मालायनि फट'खौहाय बेबायदि सोदेरनाङा। आङो बे फट'खौहाय स्क्रिनावहाय होनानै होगोन। आरो रावबो हरनाङा, बे आं नङा। बे फट'खौ नायनानै सिनाया नामा? आंनि फटकजों आरो बेबायदि माने आंनि माबाखौहाय मालायनि मोदोमखौ गेजेराव सोनानै होदों, माने खुजालि गोनांथां बालथां। आंनि बिखायाव बेबायदि खुजालि दं नामा? फैनानै नायफै खाथियाव। आंनाव बेबायदि गैया, मिथिबाय? आरो आंनि सब समाय आंनि गोदोनायाव आरेन थायो, मिथिबाय? दुगैबाबो खुबावा आङो, मिथिबाय आरेनखौ। आरो आं बेबायदि खुजालि गोनां बायदि मालाखौ गानगोन नामा? खाथियाव बोलालायनानै नाय, जुम खालामलायलायनानै नंखाय सानदोंबा। आं बेफोरबायदि गानो नामा? गोदाव सोरावनो बेबायदि मानसि नङा आङो। रागा जोंनो ओंखारो आङो। मोनाबाबो आङो भिडिअ खालामलायथारबाय नै। आंखौ बेबायदि जानला मोनला आन्दां मोन्दां भिडिअ खालाम, फट' बिदि माने एडिटिं खालामनाङा। खुजालि गोनांथां बालथां बिखा गेजेराव आरो मालायनि मैला मैथा बिखा गेजेराव होना होदों। बे आखाइया हले थिग, खिन्थु मानो लांदां खालामखो? मानो लांदां खालामनांगौ मालायनि फट'खौ? नाय, नैबेसोमोन आंनि फट'आ। होनानै होखादों आङो, स्क्रिनाव होनानै होदों आं। नायनानै ला। जोङोलै आंना बाराखौबा। आरो बेबायदि दा खालामखा। सिखारलायनानै भिडिअ खालामदों आङो।
वाट्सएपआव जायनो मोनो बेनो हरबाय थायो सिनाया नामा सोदेरनानै होनायखौ बिखाया सोरबा खुजालि गोनां जायो नामा माननाय गोनां खुजालि गोनां जायो नामा आंना बिदि खुजालि दंबाथ' मान बुंलाबायजोबसिगौ जानला मोनला बेबायदि खालामनाङा मिथिबाय सिनाया नामा लासिंसिंनो मानसिफोर भाइरेल जाबा आं भाइरेल जायो नामा जानला मोनला बेबायदि कमेन्ट हरनाङा मिथिबाय रागा जोंखायो आङो सोरबा मा जादों माबा माबि होनफाला जोब्बाय मालायखौ आरो कमेन्टआवहाय बिदि जानला मोनला फैनानै होनफैलाबायनाङा जानला मोनला आरो गोबांथार खोथा बुंनांगौ दंबावो आंना आं रागा जोंनानै बुंजोबनोसो गोसो जाबाय बुंगोनबो आंना माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिथिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिथिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिथिबाय शुटिंआवल' लोगो मोनलायो जोङो शुटिं समावल' जों माहायबा जानला मोनला बेरायहैगोन नामा मालाय हिनजाव गोनां बिसि फिसाय गोनांखा जानला मोनला बिदिखौ सुखुवादै आङो जानला मोनला कमेन्ट हरनाङा नंखाय सानदोंबा थौ टेस्ट खालामहै जोंफोर बेबायदि जानला मोनला मालायनि फिसायफोरजों बेबायदि जालाबायग्रा बिदि नङा जोङो बिदि आन्दां मोन्दां कमेन्ट हरनाङा आरो फट'खौथ' बिराद रागा जोंखाबाय आङो आन्दां मोन्दां एडिटिं खालामलागासिनो दङ बेफोरबायदियावनो थैलाजोब्बाय जोंनि बर' फिसाफ्रा लस जालाजोब्बाय बेबायदि खालामनाङाना सासेल' थैयाखै गोबांथार थैदों नोंसिनि बिदि जानला मोनला एडिटिं खालामनायावहाय आं सुखुवा बांद्राय गवा बेबायदि खालामनाङा गोलावथार रायबाय आं मिथिबाय आं गोसो जानानै ओरैनो बुङाखै माने ओरैबायदि खोथाया बिदि जानला मोनला मालायनि माबा माबिखौ बिदि बिखा गेजेराव सोसननानै होनाय बिखायाव खुजालि गोनां खालामनो बिराद गोजोननाय मोनो नामा आन्दां मोन्दांनो लाजिनाय गैया बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो होनखानाय जाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो